लोगोफोर माने दिनैनि लांथियासो आङो लोगोनाव आलासि जानो फैदों आङो रुमाव बरपेटा र'डआव आंना टाउनावसो बरपेटा र'डआव थायो टाउना माने गोजान जायो आरो 25 किल'मिटार बिनिफ्राय मानसिफ्रा आन्दायनो हागौ मालाबा बरपेटा होननानै फैयोब्ला आलदा आलदा गोजान जायो लोगोनि रुमावसो दं नै बिसोर सानैनि नैबे रुममेट बिसोर सानैजों नै बन्धुआ बियो मा नाम मोनलाय बन्धुना कि नाम मानसि मृणाल रिगेसन माने मृणाल तालुकदार नैबे बन्धुआ बा नैबे लासित बरफुकन लासित कुमार नार्जारि बेना ओमफ्राय जोङो दा आं लोगोनाव आलासि जाबाय आरो मैयानो हरसे जाबावबायसो ओमफ्राय दिनै बाजाराव थांबाय जों मा मैगं माबा माबि लाबोबाय थाइगिर लाबोदों ओमफ्राय ना सिंगि बायना लाबोदों जोङो दा नायदो माबायदि बानायगासिनो दं लोगोआ ना सिंगिखौ देखायनि आङो लोगोनि बिनि रुमाव फैदों आं लोगोनियाव थाइगिर दाननो नागिरदों जों दा गोरानै बेजों दो गुलायबाय जों सिखाजों ओरै होनानै नङा नों ओरै होब्रा बेखौ ओरै होदो ओमफ्राय दो दानो नालै आखौ दानखौनो आया बायदि बायदि संख्रि होनानै ना बानायगासिनो दं माने संख्रि होबाय निमखखौ बिसोर माने बानलु लगन मास लगन माने साफा हबो माने साफा जागोन गुन्दुआनो बानायगासिनो दं जानोसै थाइगिरजों नाजों होख्लायगोन माने मा खालामनो मा मानो आरो जायखिजाया फैबाय लोगोनाव bergerak kepala gerak lu karang deh sudah angin jangan mengukur Bandung maaf deh bang lebih kira yang dulu saja mau ikut
बानायगासिनो बाथोन बानायगोन बेखौ बाथोन এই बे बुन्दुआ नै बाथोन বনাব ওই বাটন কি বুলি কয় এছএমএছত ও পিটিকা পিটিকা বনাব আরে এজেন্টটো চা ঘুমাই আছো Ini lagi nah button rocks Boriana saldi kan isi